1 नबेम्बर खालारनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव, गोजोनथाव खौरां, फिन नार्जारी फार्मनि बानजायनायाव फैगौ गाबोन एबा 2 नबेम्बर सानखालि सराइबिल ओनसोलनि बसाबिल गामिनि अन्थाइबारि लक्ष्मी मन्दिराव आरो गकुलकाटा ब्लक एलपि स्कुलाव आरो 3 नबेम्बर सानखालि स्मलटाफु फिजियार दंफांबारि एमइ स्कुलाव बेसेन नाङै देहा आनजाद नायनाय आरो मुलि राननाय हाबाफारि लानाय जादों। बे सानखालि मख'जानाय थावनियाव थांनानै फाहामथायनि थाखाय मुलिफोरखौ लायनो हागोन आरो देहायारि जेंनाजों भुगिनांनाय सुबुंफोरा बे देहा फाहामथाय बादायाव बेसेन होनाङालासेनो देहा आनजाद नायनो हागोन। बे बेसेन नाङै देहा आनजाद नायनाय बादायाव थांनानै बे खाबुखौ लानो थाखाय नार्जारी फार्मनि जानानै प्रफेसार राहुल नार्जारीया बयखौबो खावलायहरदों। नैथियाव, दिवालीनि रंजानाय फोरबोआवनो मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जायो। बे जाब्रबथायाव गंनै स्कर्पिय'नि सौग्रावलायनायाव जायो। बे जाब्रबथायाव जायगायावनो सानै सुबुंनि जिउ खहा जायो। बे जाब्रबथाया गुवाहाटीनि खानाफारा हटेल दिबान्टनि खाथियाव जायो आरो बे जाब्रबथायाव सासेया गोब्राबै जोखोम जायो। जोखोम जानाय सुबुंखौ गुवाहाटीनि मेडिकेल कलेज हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जायो। बे जाब्रबथाया हटेल दिबान्टनि खाथियाव जेब्ला गारिआ इउ-टार्न लानो नागिरदोंमोन अब्लानो जायो। बे जाब्रबथाय जायगायाव पुलिसआ सौहैनानै गारि गंनैखौबो बोखाङो आरो दिसपुर थानासिम दैथायहरो। थामथियाव, दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि कल रेकर्डिं भाइरेल जानायनि सायाव मिरु ABSUआ मैया खौरां मेलनि गेजेरजों बेनि सोमोन्दै खेंफोरथि होदों आरो गोबां सुबुंफोरखौ बिनि सायाव सांग्रांबो खालामदों। मैखोम बसुमतारी आरो ABSUनि आफादगिरि दिपेन बर'नि कल रेकर्डिंआ भाइरेल जादोंमोन आरो बे कल रेकर्डिंआ भाइरेल जानायनि सायाव मैखोम बसुमतारीया रायजोनो फोरमायना होनांगौनि बाथ्राबो बुङो ABSUनि गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्मआ आरो बे खामानिखौ मावनायनि थाखाय बिथां मैखोमनि बेरेखा आयेनबादि राहा लानाय जाबाय होन्नाबो बुङो बिथां दिनेश ब्रह्मआ। कल रेकर्डिंखौ एडिट खालामना भाइरेल खालामदों होन्नाबो बुङो ABSU गाहाय नेहाथारिया आरो बिनिखायनो बेफोरखौ बेयावनो बन्द खालामनांगौनि बाथ्राबो बुङो आरो लोगोसे इउटुबार सानैसोखौबो सांग्रां खालामना होदों। बिनि सायाव बायदिसिना बुंनानै हारियाव बेले-बेजे जायोब्ला बिनि दायनिगिरिया बिसोरनो जागोन होन्नाबो बुङो नेहाथारि बिथाङा। बे भाइरेल जानाय कल रेकर्डिंनि सोमोन्दै ABSU आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बुङोदि बियो 2020 एबा 2021 नि गोजाम रेकर्डिंसो जानो हागौ होन्ना फेसबुकनि पेजआव। ब्रैथियाव, पाकिस्ताननि बालुचिस्तान ओनसोलाव दिनै मोनसे गोहोगोरा रिमट कन्ट्रल बमा बेरफ्रुदों। बे बमा रिमटजों खालामनाय जादों। बे बेरफ्रुनायाव 7 फरायसालिनि गथ'फोर आरो सासे पुलिसजों लोगोसे खमैबो 7 सुबुंफोरा जिउ गोमादों। खौरां बिजोंनि रिपर्ट बादिब्ला बे बेरफ्रुनाया फुंनि 8:35 रिंगायाव हादरसानि मस्टुं जिल्लायाव सिभिल हस्पिटाल सकआव थानाय गंसे फरायसालिनि खाथियाव जादों। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय हामबायसै। हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेसनखौ मोननो थाखाय